दिम्बेस्वर मोसाहारिखौ जि समाव गावथारदों बे समाव मेट्रिक परिखा सोलिगासिनो दंमोन बे समाव दिम्बेस्वर मोसाहारिनि फिसाला देग्लाय बिथाङा मा होनो 52% मोनदों बेनि थाखाय जों न्याय मोनाखै दिम्बेस्वर मोसाहारिनि न'खराव फैसा गैया उखिल लानानै कर्ट केस होनो थाखाय ओंखायनो फैसा गैया ओंखायनो न्यायखौ मोनाखै बर'नि गेजेराव आरो दाखालि बावै तेजपुरावबो सासे बर' आइजोखौ जास्ट पुलिस थानानिफ्राय 2 किल'मिटारल' गोजानाव थायो बेयावनो दुथां मानसिफोर जायनाखि दुथां मानसिफ्रा थांनानै हरावनो सामदम बिथाङा हरनि 9टासो बाजियाव थांनानै बुथारहैदों सासे मानसिखौ बुथारनो हानाय बे परिबेसा अबेनिफ्राय फैदों बै दुथां मानसिफोरखौ सोर गोहो होदों आथिखालाव गोबां माहाजोन आरो लोगोसे जोंनि बर'नि दैदेनगिरिफोर गोबां दैदेनगिरिफोर बिथांमोननि मुंखौ आं बुंनो थांला बिथांमोननि फिसाज्लाफोरा आथिखालाव गुबुन बिजोङाव फरायगासिनो दङ बेनि सायाव मा बुंनो सानो बेबायदि जायोबा जोंनि बर' बिजोङा जोबलांनो थांगोन नामा खुलुमबाय देग्लाय 2023 मायथाइयाव जाय फरायसाफ्रा मेट्रिक आनजादाव उथ्रिसारबाय बिथांमोननो गाहाम हामलायनाय जासिबाय आफाबुंलावरिया बे फरायसा बिथांमोननो बोर होथों बिथांमोननि जिउआव मोनफ्रोमबो आनजादाव बिथांमोना साक्सेस जाथों आरो बिमा बिफा लुबैनाय आरो जोंनि हारिया लुबैनाय बिथांमोना बेखौ मोगथाङाव मावनो हाथों आरो साफा साफा गोग्गो सुबुं जानो हाथों मोजां मानसि जानो हाथों बेखौ आफाबुंलावरिनो आर'ज खालामबाय नोंथाङा जे सोंथि सोंनाय जे आथिखालाव जोंनि गेदेर गोलावफ्रा बा माहारियारि आफादनि मानसिफ्रा बर' बिजोङाव सोलाबा बर' बिजोंनि जि थासारि दा आं बेखौनो बुंनो सानो जाय गेदेमा बिथांमोनहा गोबाव संग्राम खालामनानै जोंनो मोनसे बिजों होलांबाय जाय बिजोङाव फरायनानै जों सोलोंथाइ मोनबाय बर' मिडियाम एलपि स्कुलनि थाखाय एमइ स्कुलनि थाखाय गोबां मानसिफ्रा संग्राम खालामनो नांदों संग्राम खालामालासिनो सोमावसारालासिनो जोङो बिजि गरसेबो मोनाखै ओंखायनो दा जाय गेदेमा बिथांमोनहा संग्राम खालामनानै बिथांमोना सोमावसारनानै जोंनो एलपि स्कुल एमइ स्कुल हाई स्कुल आरो जोंनो बर' बिजोंखौ होलांबाय बे गेदेमा बिथांमोननो अरायसम आंनि फारसेनिफ्राय खुलुमनाय जासिबाय दा जोंनि आथिखालनि लाइमोनफोरा बे बर' बिजोंखौ बेसे अनसायगोन बेजोंसो सोनारगोन गोदो जि जालांबाय बेखौ जों बावजोबनो नांगौ नाथाय आथिखालनि यां जेनेरेशना फैबाय थानाय समाव जोंनि गेदेमा बिथांमोना जि होलांबाय बेखौ जों बोरै अनसायगोन बेखौ जों बोरै फोथांगोन बेखौ जों बोरै भबिष्यतनि थाखाय लांबाय थागोन बिनि थाखाय जों आथिखालनि जेनेरेशना बिनि थाखाय जानजि खाफ्रानांगौ आरो रं कनसेप्टखौ गार बर' बिजों फरायनानै गेदेर मानसि जाया बर' बिजों फरायनानै इन्जिनियार डाक्टार जाया बर' बिजों फरायनानै केरियार दानो हाया बे रं कनसेप्ट ओंखायनो माखासे फेक लिडार दङ जाय गावखौ माहारियारि आफादफोरनि दैदेनगिरि होननानै बुंनानै लायो नाथाय गोसो सिङाव नङा ओंखायनो गोसो सिङाव जि दङ बेखौबो सायाव मावनो नांगोन नों जुदि लिडारब्ला नोङो बुंनायजोंल' नङा नोंनि न'खरावबो सोलिनो नांगोन नोंनि फेमिलिनि गेजेरावबो बे सोलिनो नांगोन ओंखायनो जोङो बै फेक लिडार गावखौ देखायफानाय लिडारफोरनिफ्राय जों जानगाराव थानो नांगौ ओंखायनो जोंनि गेजेराव मोजां लिडार दङ जेरै एबसुनि बारग' आफादगिरि उरखावगोरा ब्रह्म बिथांनि फिसाजोआ देग्लाय बर' बिजोङाव फरायनानै मेट्रिक फार्स्ट डिभिजन मोनबाय आरो गोबां जोंहा इन्जिनियार दङ डक्टर जाबाय जोंहा गोबां APSC जाबाय जोंहा सरन नार्जारि बिथाङा आवगाय बर' मिडियाम फरायनानैनो आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनखौ पास जाबाय दा ओंखायनो जोङो जाय मानसिफ्रा माहारियारि लिडाराव बिबान लानानै गावनि फिसाखौ बर' मिडियामाव सोआखै न'खराव बिथाङा बर'नि राव हारिमुखौ रैखाथि होनाय बा फोथांनानै दोननायनि बे हारिमुवा जुदि गैयाब्ला थाथों बिथांमोना जि खालामथों नाथाय जोंनि जेनेरेशना कनसेप्टआ क्लियार जानो नांगौ जाय गेदेमाफोरा जोंनो बिजों होलांबाय बे बिजोंखौ जों फोथांनानै दोननो नांगोन जोंहा गोबां दैदेनगिरिफोर दङमोन जोङो बजेन्द्र कुमार सारखौ जों मानिनो नांगोन उरखावग्रा ब्रह्मखौ जों मानिनांगोन बिजोंनि खेथ्रआव सानसुमा खुंगुरखौ जों मानिनो नांगोन आरो गोबां जोंहा थुनलाइ आफादनि आरो बर'नि माखासे दैदेनगिरिफोर दं जाय गोसो सिङावबो बर' बिजोंखौ थांनानै थाजानायखौ लुबैयो ओंखायनो जों दा आथिखालनि जेनेरेशनफ्रा बे कनसेप्टआ रं कनसेप्ट दैदेनगिरिफ्रानो सोआखै ओंखायनो जोंबो सोआ बे रं कनसेप्ट दैदेनगिरिफ्रा जि मावथों बिथांमोना फेक लिडार बिथांमोना गावखौ देखायफ्लानाय बुंखानायल' नाथाय जोङो गोरबो सिंनिफ्रायबो जानो नांगोन राव हारिमुखौ फोथांना दोननाय बेखौ जों जेरैखि जाया मानिथारनो नांगोन दा जोंहा गोबां बिदिन्थि दं लरेन्स इस्लारि बिथाङाबो सोदों ओंखायनो माखासे लिडारफोर दङ जे बिथांमोना बुङोल' खिन्थु गावनि फिसाफोरखौ सोआखै दा बिथांमोननि थाखाय जोंहा दुखुनांथाव बाथ्रा बिथांमोनहा ओरैनो दिन्थिफ्लानाय लिडार ओंखायनो बिथांमोनखौ लानानै खर' सानांगौ गैया
जोङो बिजोंखौ फोथांनानै दोननो नांगोन जोंहा बिटिआरनि बायहेरायावबो नगावआव जोंनि गेदेमा बिथांमोनहा आवगायहाय फरायसालि गायसनदोंमोन दा नगावआव फैयै गंसेबो फरायसालि गैला दा माबायाव क'क्राझारफोर बादियावबो जोंहा बर' बिजों एलपि स्कुल गुदि फरायसालिया थैलांनो हमबाय दा बेयाव जोंनि आसाम सरकारा जोंनो नांगौ बादि बिजाबखौ होआ आसाम मा होनो टेक्सट बुक कर्प'रेसना जोंनो जुदि 10 लाख टेक्सट बुक नांगौब्ला 5 लाख 8 लाखल' साफायो जायनाखि टेक्सट बुकआ क्राइसिस आरो बयनिफ्राय देरसिन जोंनि फोरोंगुरु बिथांमोननो नांगौ बादि साइन्स टिचार गैया नांगौ बादि मेथ्स टिचार गैया ओंखायनो नांगौ बादि रिजाल्टखौ जोंनि फरायसाफोरा खालामनो हायाखै जुदि जोङो टेक्सट बुकखौ सम मथे मोनो जुदि जोङो मेथ्स टिचार साइन्स टिचार इंलिश टिचार मोनफ्रोमबो बर' बिजोङाव जुदि थायोब्ला जोंहा बेनिफ्राय बांसिन रिजाल्टखौ जोंनि फरायसाफ्रा खालामनो हायो जोंनि फरायसाफोरनाव टेलेन्ट दङ बे टेलेन्टखौ जों जेरैखि जाया एक्सप्लर खालामथारनो नांगोन आं मोनसे एग्जाम्पल होनि जोंहा दाखालि बावै फेक एनकाउन्टार जाबाय देम्बेस्वर मोसाहारिखौ जि समाव गावथारदों बे समाव मेट्रिक परिखा सोलिगासिनो दंमोन बे समाव देम्बेस्वर मोसाहारिनि फिसाला देग्लाय बिथाङा मा होनो 52% मोनदों जेरावनाखि परिखा समाव फिफाया थैदों अब्लाबो 52% मोनदों दा बिथांनि न'खरा बुंदों बिथाङा फार्स्ट डिभिजन मोनगौमोननो बिथाङा फरायसायाबो बुंदों माने न'खरनि मानसिफोरा बुंदों आसा दंमोन फार्स्ट डिभिजन मोननायनि नाथाय बे थासारियाव फरायनाय गाबगु खुगु जाबाय गोसोआ बायबाय ओंखायनो जोंनि गेजेराव गोबां टेलेन्ट फरायसाफोर दं बेखौ जों बासि बासि लाबोनो नांगोन आरो बै फेक लिडारफोरनि खोथाखौ खोनासंनो नाङा बेनिफ्राय जों गोजानाव थानो नांगौ देम्बेस्वर मोसाहारिनि न'खरा दासिमबो न्याय मोनाखैना आं बेखौनो बुंदों जोंहा बर' हारिया आर्टिकेल 21आ जाहैबाय प्रटेक्सन अफ लाइफ बे भारतनि नोगोरारि हिसाबै जोंनि बिनि सरकारा बिनि पुलिस प्रशासना जोंखौ रैखाथि होनांगौ 24 घन्टानि गेजेराव माने 24 घन्टाबो सान हर जोंखौ रैखा होनो नांगौ नाथाय जाय पुलिसफोरा जोंखौ नेनो नांगौ बिथांमोनहा जोंहा सन्देह दङ बर'नि बेसेबां सोमावसारनाय जादों बेनिफ्रायनो बे बर'नि सोमावसारनायखौ फरेन देशनिफ्राय फैनानै जोंखौ गावथाराखै जोंनि पेरामिलिटारिया जोंनि नागरिकफोरखौनो गावथारदों दा ओंखायनो गोबाव जोंहा सम फेक एनकाउन्टार जादों क'क्राझार चिरां उदालगुरि आरो आसामनि गुबुन गुबुन जिल्लाफ्राव दा बै फेक काउन्टार जानायफ्रा जों न्याय मोनाखै बेबायदिनो देम्बेस्वरनि न'खराबो दिनैसिमबो न्याय मोनाखै आसाम सरकारा जोंनो बर'खाय न्याय होआखै आसाम पुलिसा जोंखौ गुबुन नोजोरजों नायो जोंहा बेयाव सन्देह दङ दा ओंखायनो जोंनि आयेनखौ जोङो बायनो गोनां जायो दा ओंखायनो भारतनि आयेनखौ बायनो गोनां जादों जायनि थाखाय जों न्याय मोनाखै देम्बेस्वर मोसाहारिनि न'खराव फैसा गैया उखिल लानानै कर्ट केस होनो थाखाय ओंखायनो फैसा गैया ओंखायनो न्यायखौ मोनाखै बिथांजों रावबो बर'नि एमएलए मन्थ्रिफ्रा लोगो लाफायाखै दुखुनांथाव बाथ्रा माहारियारि आफादफोराबो बिनि सोमोन्दै खोथा बुङाखै बिनि थाखाय खोनासङाखै ओंखायनो जों नाथाय सानसे बेबादि जागोन जाय बर' मानसिफोरजों अयनाय खालामदों बिथांमोनखौ भारतनि न्यायआ बिथांमोनखौ माबा होगोन मा होनो साजा होगोन थिग बेबायदिनो दा जुनमुनिनि जि केस जानानै दङ जुनमुनि राभाया सासे मोजां ट्राइबेल हिन्जावसामोन दा बिथांजों जिबादि थासारि जादों बिथाङाबो न्याय मोननाय नङा नामा बेखौ जों गिनायसो फैबाय ओंखायनो जुनमुनि राभायाबो न्याय मोननो नांगौ मानो थाखाय ट्राइबेलनि मानसिफोरजों बेबादि अयनाय आरो अयथासार जाबाय थादों आसाम सरकारा जुदि जोंखौ बिमा बाथुलनि नोजोरजों नायदोंब्ला जोंहा आलादा मोनसे लामा लानो नांगोन जेरावनाखि भारत संबिधाना जोंनो होखानाय दङ दा ओंखायनो जोङो दुखुथिया हिसाबै गोरिब न'खरजों जों साफ्रोमबो बर'नि माहारियारि आफाद बर'नि मेलेमजिबि बर'नि सानसुमै उकिल एडभकेट जों लोगो लाजोबनो नांगौ आरो देम्बेस्वरनि खोथाखौ जों बुंथारनो नांगोन जेरावखि जाया